खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाबाय गंसे सात धालाय न' लुनोबा माने फाउन्डेसननिफ्राय माने जागायनायनिफ्राय स्लेब धालाय लुनायसिम गासै हिसाब किताबखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो हागोन। बे हिसाब किताबानो जाबाय जेनेबा जे सात धालाय न'नि हिसाबानो जाबाय G+0 आरो G+1 नि हिसाबखौ होगोन आं माने जागायनायनिफ्राय स्लेब धालाय लुनायालागि मा नांगौ बेसेबां एमएमनि रड नांगौ बेसेबां एमएमनि रिं बानायो गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो हागोन। जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान बा लाइक शेयार खालामनांगौ आरो साबस्क्राइब खालामनानै बेलखौबो दामनो जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांनिसिम थाबैनो सहैग्रोयो। जुदि नोंथाङा मिस्ट्रि खामानियाव इन्टारेस्ट दङबा जोंनि बे सिमांनि देरा इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला आरो बे चेनेलजोंनो नोंथाङा मिस्ट्रिनि खामानिखौ सोलोंनो हागोन। दा आं इयाव नै आखिना लादो इयाव मोनसे नक्सा आखिना लादो इन्जिनियारनि फर्मुला हिसाबै जेनेबा इयाव इन्जिनियारफोरा आखियो इदि लिरो इदि खिन्थु इयाव आखरखौ गोदोर गोदोर नुनायनि थाखाय बाय इसे बोरैबा मोनदो। इन्जिनियारफोरनि कागजा जाबाय बिराद गुवार कागजाव नक्साखौ आखिना लानानै लिरो आखरखौ फिसा फिसा। बिसोर मायाव हिसाब खालामो जों जेनेबा इन्सि फिटआव रायलायो इन्जिनियारफोरा इन्सि आरो फिटआव रायलाया बिसोरो एमएम सेन्टिमिटार मिटारावसो रायलायो। दा इयावबो आङो एमएम सेन्टिमिटार मिटारखौनो लिरदो। बेयाव जेनेबा पस्टखौ बेसेबां एमएमनि होनांगौ जेनेबा जों इन्सि फिटआव रायलायो जोङो 9 इन्सि बा 10 इन्सि बा 9 इन्सि 12 इन्सि ओरै रायलायो खिन्थु बिसोरो एमएमआव रायलायगोन इयो जाबाय 9/12 इयो 9 228.6 इ माने 9 इन्सि इयो जाबाय 304.8 इ जाबाय 12 इन्सि इयो 9/12 नि इयो इन्जिनियारफोरा इदिसो लिरो इन्सि आरो फिटआव रायलायो बिसोरो एमएम आरो सेन्टिमिटार मिटारावसो रायलायो। दा इयाव नोंथांमोना सिनायनो हायाबो जानो हायो बुजि मोनाबो जानो हायो नक्साखौ दा इदिनो एखे नक्सा आं नै जा आखिना लादो सिम्पोलै। दायो मामोन G+0 आरो G+1 निनोमोन नैयाव लिरखादो माने G+0 माने मा ग्राउन्ड फ्लर होनना बुङो G+0 ग्राउन्ड फ्लर माने खोलोबसेल' लुनाय हमना ला नै धालाय इयो खोलोबसेल' लुनाय इयो जाबाय G+0 ग्राउन्ड फ्लर। इनिफ्रायसो G+1 जाबाय एकताला इखौसो एकताला होनो इयो G+1 निफ्रायसो जेनेबा इयो G+0 आरो G+1 नि थाखायल'। ओमफ्राय G+0 G+1 नि थाखायल' हिसाब किताबखौ होनांगौ जेनेबा इखिजा 1 नालाय 2 3 बा इखिजा जेसेबांनो गोजौखै थांबाय थागोन एसेबांनो रडनि माबाया मा होनना बुङो इखो रडनि एमएमआ गोदोर गोदोर जालांबाय थानांगोन आरो इखिजा दा G+0 G+1 नि थाखायल' आं इयाव होगोन। ओमफ्राय दा फार्स्टआवनो मा फैयो जोंनिया गंसे न' लुनो गोनांबा फार्स्टआव मा फैयो फार्स्ट माखौ जों जागायो खुन्थाखौ जागायो खुन्था पस्टखौ जागायनायाव मा जायो फार्स्टआवनो जालि खायो जोङो इयाव जालियाव G+1 नि थाखाय जालिखौ मा रड होनांगोन जोङो बेसेबां एमएमनि रड होनांगोन जालि नैयाव दोङो जालि 4 नाम्बाराव दोङो जालि 10 एमएमनि होनांगोन 10 एमएमनि होनांगोन जेनेबा इयाव 10 एमएमनियानो सोलिगोन 12 एमएम 16 एमएमनि नांलाया जालिनि थाखाय 10 एमएमनिखौनो 4 फुट गुवारनि जानांगोन जालियानो इयो 4 फुट गुवारनि जानांगोन बेनिफ्राय 10 एमएमनि जानांगोन 6 इंसि डिसटेन्स बाय डिसटेन्सआव होनांगोन जालिखौ 6 इंसि डिसटेन्स बाय डिसटेन्सआव आं आखिना खिन्थिनि इयाव जेनेबा इयो जालि इखौ ओरै 6 इंसि डिसटेन्सआव खानांगोन आरो इखौ 6 इंसियाव खानांगोन जालिखौ नै जालिखौ इ जाबाय जालि माने इयो हमना ला इयो धालायानो आरो इयो जालि दिप जालि होनना बुङो इखौ दिप जालि ओमफ्राय हमना ला खुन्था पस्ट धालायानो आरो इयो धालाय सिम्पोलै बुजायदों आं नोंथांमोनखौ बुजि मोननाय बायदि। बेनिफ्राय इयो जालिया रडआ गेजेराव थागोन इयो गेजेराव इयाव थागोन ओरै थागोन इयो जालि बेनिफ्राय इयो खुन्थानि रडआ जाबाय खुन्थानि रडआ मा जागोन इयो खुन्थानि रडआ ओरै फैगोन नै इयाव थागोन खुन्थानि रडआ इयाव जइन जाफैगोन ओरै नंगौना इयाव दा इयाव खैथा नांगौ G+1 नि थाखाय खुन्था रडखौ खैथा नांगौ इखौ खोन्थालांगोन फार्स्टआव जालिनिफ्राय जागायलाङो नालाय जालिखिनिखौ खोन्थाबाय आं 10 एमएमनि G+1 नालागि 10 एमएमनि 6 इंसि सेन्टार टु सेन्टार ओमफ्राय मा दङ जालिनिफ्राय पस्टनि रड दङ पस्टनि रडआ बेसेबां एमएम होनांगोन आरो खैथा होनांगोन पस्टनि रडआ मा दङ 7 नाम्बाराव नै
पस्टआ 12 mm नि 6 पिस होनांगोन इयाव 6 पिस 12 mm नि 6 पिस 12 mm नि 6 पिस होनांगोन इयाव इनिफ्राय G+0 लागि नै इयालागि इनिफ्राय ओजा नोङो दोंब्रैसो 12 नि दोंब्रै इनिफ्राय 10 नि दोंनै 6ता जाहैफिनबाय किन्तु 12 खौ दोंनै खमायना होबाय बाय फिसा खुन्थायाबो फिसा जाहैगोन इयो बेसां गोदोर इ खुन्थाखौ लागोन इखौबो आं खोन्थागोन दा इयाव बेसां गोदोर लागोन दानिया मा पस्टनि थांबाय पस्टनिया मा थांदो 12 mm नि 6ता इनिफ्राय दानिया मा दोङो भीमनि नै भीम इखौ भीम होनना बुङोना भीमाव मा नांगोन इयाव 12 mm नि दोंबा नांगोन 12 mm नि दोंबाखौ माबोरै हायो दोंबायाथ' बे जखा बुंनायाव खोनानायाव बोरैबा बे जखा दोंबाखौ बोरै हायो दोंथाम सिङाव दोंनै सायाव माने अजना मायाव थायो सिङावसो थायो सिंनियासो लाखियो इनि थाखायनो दोंथाम सिङाव दोंनै सायाव जुदि नुनायाव बोरैबा नुयोबा आरो लोरबां जाजानो गियोबा सायाव दोंथाम सिङाव दोंथाम अरजाया 12 mm नियानो सलिगोन आरो इयाव मथथे इनिफ्राय किन्तु इयो मा जायो रुमनि डिस्टेन्सआव जायो जेनेबा आङो इयाव 12x12 रुमनि डिस्टेन्सनि थाखाय होदां जखाखौ जुदि नोङो 14x14 लायोबा इ भीमनि रडआबो सोलायगोन पस्टनि रडआबो सोलायगोन जेसांनो रुमखौ गोदोर लायो एसांनो सानि अजना धालायनि अजना बारा जायो नालाय ओंखायनो हेभि जालांखानांगौ खुन्थायानो आं इयाव नोंसोरनो होदो 12x12 नि रुम G+0 G+1 G+1आबो मा सायाव थिं देनायनि थाखायसो नै थिं देनायनि जेनेबा जुदि इखौबो धालाय होयोबा इनियाबो हिसाबा बेलेग जागोन मुथुते आं दिनै खोन्थादो बे भिडिअनि गेजेरजों G+0 G+1 आरो G+1आबो सायाव धालाय नङा थिं देनायनि बांसिनानो जोंनिया खोलोबसे लुनानै थिं देना थायो खोलोबसे लुनानै थिं देना थायो बेनि थाखायनो आं बिनिनो भिडिअ लाबोदो दिनैयो ओमफ्राय पस्ट जालि थांबाय पस्ट थांबाय भीम थांबाय दानिया मा दोङो प्लेट दोङो स्लेबनि धालायाव 16 mm नि दोंब्रै होनांगोन इयाव 16 mm नि स्लेबनि धालाय होनो इयाव मा दे स्लेब भीम नुदोंना स्लेब भीम 16 mm नि दोंब्रै नांगोन इयाव 4 पिस इनिफ्राय 12 नि दोंनै नांगौ इयाव 6ता नांथारगोन इयाव 12 नि दोंनै 12 mm नि 2 पिस नांगौ माने 6ता कारना मानो 16 mm नांगौ इयाव मानो होनबा इयो भीमासो अजनखौ लाखिगोन प्लेटनि अजनखौ जि माने रुमनि गेजेराव प्लेट जायो बे प्लेटनि अजनखौ भीमासो लाखिगोन ओमफ्राय भीमा नै पस्टआव ट्रेन्सफार खालामहरगोन पस्टआ इनिफ्राय नै गाहायनि प्लेन भीमाव ट्रेन्सफार खालामगोन ओमफ्राय प्लेन भीमा म'आव हरगोन नै गुरियाव ट्रेन्सफार खालामना हरगोन म'आव थाहैगोन जालियाव थाहैगोन बेन प्रेसारा माने रानना लाजोबो इखिनि बाहाय किन्तु जालियाव थायो आसोलाव जोंना जालियाव गोलैयो न'खौ जालिथारनांगौ जायो न'आ इयो जालिया जागोन 4 फिट जानांगोन इयो 4 फिट जानांगोन इयो जालिया 4x4 जेनेबा ओरैबो सारि 4x4 जानांगोन इयो 4x4 जालि इनिफ्राय मा थांखो दानिया मा स्लेबनि भीम थांबाय इनिफ्राय स्लेबाव मा नि माने बेसेबां mm नि रड खायो स्लेबाव बारा गोदोर खाया 10 आरो 8 खोनो दिनै 10 इ स्लेब ना इ 10 आरो 8 खोनो खायो इखौबो स्लेबनि रड खानायनि डिजाइनाबो बेलेग दोङो इयो जानला मेनला सादा सिदा खाबानो जाया आगोलनि बायदि नंला दानि डिजाइनार फर्मुलाया बेलेग डेभेलप जाबोबाय माने 10 mm नि आरो 8 mm नि खानांगो जेनेबा 10 निखौ ओरै बोबाय खावसे थालाबोबाय 8 निखौ ओरै खावसे थालाबोबाय ओरै आरो किन्तु इफोरबायदि सा सिं ओरै खाबानो जाया इयाव मोनसे फर्मुला दोङो L/4 L/3 नि फर्मुला दोङो इखौ उननि भिडिअ आं होगोन नोंसोरनो ओमफ्राय दानिया मा थांखो G+0 G+1 निया कमप्लिट जाबाय जेनेबा G+0 कमप्लिट जाबाय दानिया मा दोङो G+1 निया मा
नैनिफ्राय इयाव 12 mm नि 6ता दंमोनथ' ओमफ्राय इयाव 12 mm नि दोंब्रै होनांगौ 12 mm नि दोंब्रै 12 mm नि दोंब्रै ओमफ्राय 10 mm नि दोंनै 10 mm नि दोंनै 6ता जाहैबाय ओमफ्राय इयो 6ता जाबाय इयो 12 mm नि दोंब्रै 10 mm नि दोंब्रै 6ता किन्तु नैयो 12 mm निनो 6ता ओमफ्राय इयाव दोंनै खमायबाय नामगन खमायनाया बेसेबां होदो 10 mm होदो 12खौ खमायनानै 10 नि होदो इनिफ्राय इयो खुन्थाया बेसेबां गोदोर जानांगोन इयो जेनेबा 12 by 12 नालाय इ खुन्थाया 9 by 9 बा सलियो 9 by 9 सलियो इनिफ्राय जुदि रुमा गोदोरबा 12 12 निस्रुइ गोदोरबा 14 12 बा 14 14 बा 9 by 12 होनांगोन होमबानिया 9 by 12 होनांगोन 9 by 12 इनिफ्राय इ सानिया थांबाय सानिया मा जागोन बियो 9 by 7 इयो G+1 नि पसा इनिफ्राय पसा जाबाय गिदिरा जेनेबा फिसा इयो 9 by 9 होदोंमोन माबाखौ G+0 निया 9 by 9 मोन जुदि आरो रुमनि गिदिरा रुमा 12 12 नि गिदिरबा 9 by 12 मोन किन्तु रुमनि गिदिरा 12 by 12 नि गिदिरबा 14 14 फोरबा 14 12 फोरबा 9 by 12 खौनो लानांगोन माने 9 by 12 पस्ट लायोबा इ रुमा देरायबाय नालाय गोजौनियावसो देरायखागोन गोजौनियाबो 9 by 9 जाहैनांगोन जुदि 14 14 फोरबा 12 14 फोरबा गोजौआव 9 by 7 9 by 9 जानांगोन गाहायनिया 9 by 12 जानांगोन ओमफ्राय दा इयाव मा जाखांखो गोजौनि भीम टप भीमा जेनेबा टप भीमाव मा जानांगोन इयो जुदि 12 by 12 निनो बा 12 by 12 खौनो लायोबा इयाव पस्टआव मा दं जोङो 12 नि दोंब्रै 10 नि दोंनै दंमोन ओमफ्राय इयाव गोजौनि भीमाव मा जाहैगोन 12 नि दोंब्रै 8 नि दोंनै होनांगोन इयाव 12 नि दोंब्रै 8 नि दोंनै मुथुथे खमायलांबाय थानांगो मोनसे खमायलांबाय थानांगो अजना खमायबोबाय थानांगो खमायलांबाय थानांगो होमबासो जेनेबा सिङाव फिसा गोजौआव गोदोरबा गोजौआव अजना बारा जाखाबाय होमबानिया माने न'आ लोरबां जाबाय आरो माने लास्टिंआ खम जागोन इनिफ्राय दा बेखिनियानो G+0 आरो G+1 नि फर्मुलाया बेखिनियानो जेनेबा G+0 G+1 निनो 1 नाबो थिं देनाय बे धालायनि नङा बेनि हिसाब नै इयाव थिंनि बां सावगारि आखिदो थुलमुलनो दा आं सानो नोंथांमोना बुजि मोनबाय चेनेलाव गोदानबा लाइक शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो दाम आरो माबा मोनसे गोसोआव दाउट दङोबा कमेन्टआव फोरमायहर आङो बुजायनो थाखाय रेडि जानानै दं गोजोन्थों।